सिगनेटरि बिसावरायग्राया बुंदों बिटिसिनिख्रुइ बिटिआरआ साबसिन। उइटनेस बिटिसि चिफ हाग्रामा महिलारिया बुंदों बिटिआरआव जेबो गैया। लोगोफोर, बे मेसेजखौ होनायनि सिगां आं नोंथांमोननिसिम मोनसे फिसा रिक्वेस्ट खावलायदों। नोंथांमोना दासिमबो आंनि बे खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै ला। फैदो अब्ला जोङो आबुं रादाबखौ खोनासंलांदिनि। सासेयाथ' मोजां होननानै लाबोथारदोंमोन, नाथाय सासेया जेबो गैया होननानै बुंबाय। मोजां होनना लाबोग्रा आरो बेयावनो जेबो गैया बुंग्राजों गोरोबनायाव बेसेबां गोथौ ओंथि दं बुजिनोथ' बयबो हाखागोन। बयबो गोरोंखासै आथिखालाव। नायोब्ला बिसोरनि सानस्रिया 1%बो गोरोबा। बे बिथांखियाव बिसोरनि आगाना बबे जानथायसिम स्रें स्रेङै आवगायलांगोन बुंनो माबोरै? ससेयावनो जुदा जुदा लामाजों आगानखौ गोदानै गावबागाव लामा फोलावफिननाय समा फैनाय नङाथ'? दानि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ बै समाव जानाय बिएससिखौ मान सनमान होनानै बाख्नायो। बिटिसिखौबो गोबां बाख्नायो, खालि बुंदोंल' बैसोर मोननै गोरोबथाया बर' हारियाव नांगौबादि जौगानाय लाबोनो हायाखै होननानै। अब्लाबो जौगाथाराखै होननानै प्रमद बर' बिथाङा बुंफेराखै। बिथांनि मोनफ्रोमबो सावरायमेलनि बिबुंथियाव हारि दानायनि बाथ्राया रोखा रोखा बेरखांथारो। बिथांनि बिथांखियाव हारिनि इयुनखौ रैखा जागोन मोन्दांथियो। बिथाङा सासे गोथार गोसोनि सुबुं। गावहा गाज्रि गाज्रि आरजायै रावजों सोंखारिजाब्लाबो उल्थायै उन्दै गेदेर सनमान होनानै जुक्तिजों बाथ्रा दान्थेलायो। बियो गासै दैदेनगिरिखौनो मान सनमान होयो, बिनिखायनो बिखौ मान होनो नांगोन। गोजोन्थों।